जे आङो गाबोन बिदाय लासिगोन। गोसो गोरबोनिफ्राय आङो धन्यबाद बावनो नागिरदों। बे मान मर्जादाखौ आं मालाबाबो बावगारनो हाया आरो बिनि थाखाय बर' हारियाव जेब्लायबो सुख' हायै दाहारा थागोन। आं दिनै बे खोथाखौनो बुंगोन जे आङो गाबोन बिदाय लासिगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोथार फिरफिला, गोमो गाबनि दाहाल आरो थुंग्रिनि बे गोथार फिरफिलाखौ जेब्लाबो सेलुट होनानै जाथि जाथियताबाद आरो जाथि स्वाभिमाननि थाखाय आं जिखि फोथाराव खामानि मावबोया मानो, बे श्रद्धा, बे सन्मान आरो बे मर्जादाखौ आं जेब्लाबो इन्टेक्ट लाखिगोन। बिनि थाखाय आंनियाव एसेबो गोसोआव आख' फाख' थानाय नङा। बेखायनो आङो मावथि लोगो बिथांमोनखौ दिनैनि बे समाव गोसो गोरबोनिफ्राय आङो धन्यबाद बावनो नागिरदों जे नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब नङामोनब्ला बे 25 बोसोराव आङो जे खामानिखौ मावनो नागिरदोंमोन, जे खामानिखौ साननानै हारि आरो समाजनि थाखाय आं मावनो नागिरदोंमोन, बे मावनाया मालाबाबो सम्भब नङामोन। आरो बेखाय गासैनिसिमबो आङो जेब्लायबो आंनि खर' गंग्लाय मान मर्जादा आरो सन्मानखौ आङो जासिगोन। नोंथांमोननि न'खरनिनो आं सासे आरो बे एबसु जि परियाल, बे परियालखौ बावगारनानै हाबा मावनाया आंनि थाखाय मालाबाबो गोजान जानाय नङा। आं जेब्लायबो माहारि सार्थनि थाखाय, माहारिनि स्वाभिमाननि थाखाय हाबा मावनांगोन। आं जेखि परिबेस, जेखि फोथाराव थाङा मानो, जायखिजाया हाबा मावनायाव क्रिटिसिमा थाखायो। माखासे आंनि डिसिसनखौ लानानैबो क्रिटिसिम खालामनो हानाय, खिन्थु आं लुबैगोन जे पजिटिभ कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिमखौ लानानै जों आवगायलांनांगोन आरो हारि दानायनि थाखाय जोङो मोनफा मोनफा पिलार, मोनफा मोनफा लिगेसि हिसाबै जोङो खुन्थियाखौ गायनानै गालांनांगोन। बड'फाया जि सोमावसारनायखौ जागायदोंमोन, 1986आव आफादगिरि महरै रौता कनफारेन्सआव बिबान मोनदोंमोन आरो 1987नि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिखौ बिथाङा आवगायदोंमोन आरो बे रौता कनफारेन्सआवनो बिथाङा रिजलिउसन लादोंमोन। दिनै बे रौता सारिआलियाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टन गायसननो थाखाय थांनाय समनि सरकारा जिखिनि अनसुंथाइ होबाय, बिनि लुफुंनाय खामानिया सोलिगासिनो दं, बेखौ आबुं महर होनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनाय समाव गोबां एबसुनि बारग' आफादगिरि, गाहाय नेहाथारिखौ लोगो मोनदों। जोंनि मानगोनां गायसनगिरि बानेस्वर बसुमतारी, बेनि उनाव जोंहा दिपक बसुमतारी आदा बिथां, सन्थला बसुमतारी बिथां, सानसुमा खुंगुर बसुमतारी मानगोनां बिथां, करेन्द्रनाथ बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो गोबां बेबायदि दैदेनगिरि उरखाव गोरा ब्रह्म, रोनगोरा नार्जारी, प्रमद बर', रबिराम नार्जारी, बे आफादगिरि बिथांमोनखौ लोगो मोननाया थारैनो आंनि थाखाय आंनि जिउआव मोनसे गिदिर मोनसे लेसन होननानै आं बुंनो सानो। आरो जाय लेसनखौ लानानै बिथांमोननि गासै खोथा बाथ्राखौ मेलेमाव गोसोआव सोनानै हारि दानायनि थाखाय जाफुंसार गेरेमसा मोनसे हारि गायसननो थाखाय आङो हाबा मावलांदोंमोन। आरो दिनै हाबा मावै मावै बे 2026 सननि नैबे दिनैनि सम खोन्दोआव हारि दानायनि थाखाय जिखिनि आंनियाव माने जिखिनि मेलेम, बे मेलेमखौ बाहायनानै, गोसोखौ बाहायनानै मेंनाय गैयाजासे हाबा मावनानै दिनै बे सम खोन्दोआव सफै। मिजिंथियो फैबाय थानाय जेनेरेसन दुलाराय बर' फरायसा आफादखौ लिडारशिप होनानै जिखिनिया दैदेनलांनांगोन, बिथांमोना अरायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मान मर्जादा, दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि जों लिगेसि गायसनबाय, बेखौ गेबें आरो गोथों लामाजों लानानै थांगोन। आरो सामाजिक फोथाराव हारि दानायनि थाखाय जिखिनि आंनियाव बिबान थागोन, रेसपन्सिबिलिटि थागोन खामानि मावनो थाखाय, बे रेसपन्सिबिलिटिखौ। आङो माब्लाबाबो खमायाबासिनो 1% 1 बिन्दोबो हिफाल हिफाल खालायाबासिनो जेब्लायबो हाबा मावलांनो थाखाय आङो गोसोआव थि डेस्टिनि मोनसे आङो टारगेट खालामनानै लादों। बेखायनो बे जिखिनि मदद आरो जिखिनि आंजों थाफानानै हाबा मावबाय, साफ्रोमखौबो आङो धन्यबाद होबाय। इयुननि लामा हान्थिनांगौआव दुलाराय बर' फरायसा आफादजों आंनि जि सोमोन्दो, बे जेब्लायबो मोनसे गुडविल आरो एबसुनि सासे मावथि बिबानगिरि हिसाबै आं जेब्लायबो एबसुनाय आफादखौ मदद आरो हेफाजाब होनायनि गेजेरजों जाथि दानायनि थाखाय हाबा मावलांनायाव आंनि फुल सापर्टआ जेब्लाबो थागोन। आरो बेखायनो मोनसे मोनसे समाव जोङो आफादाव हाबा मावफैयो आरो बिनिफ्राय जोङो बिबान एंगारलाङो आरो बे सम खोन्दोआबो बेनो। आरो बेखायनो माखासे बाथ्राखौ सानोब्ला दुखु नाङो आरो माखासे बाथ्राया गोसोआव दुखु होयो। थेवबो समाव बास्तब डिसिसनखौ जों लानांगोन आरो समनि खामानिखौ समाव मावनांगौ, आं बेखौनो सानो। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मावबाय, मिरु आफादाव बिबान लाबाय, आङो न'आव फैबाय, खिन्थु आंखौ जिल्ला आफादाव आरो बिबानाव थिसनबाय, बिनि उनाव आरो मिरु आफादाव थांबाय, मोनसे समाव आं साख्रि मावबाय। समनि खामानिखौ समाव मावनांगौखायनो आङो रिजाइन होबाय आरो दिनै फैयै फैयै आफादगिरि खेबथाम टार्म मावनायनि उनाव समनि खामानिखौ समाव मावनांगौखाय आरो आद्रा थानाय एकर्डनि जिखिनि दफा सिस्टेम आरो बेबस्थायाव थांनानै जोंहा करेन्द्रनाथ बसुमतारी करेन्द्रया बुंनाय बायदि जे सरकारनि घरायाव गाखोनानै सरकारजों दावहा नांनांगौ, बे मोनसे प्रिन्सिपलखौ आं जेब्लाबो फोथायो। बेखायनो एबसुआव गणतान्त्रिक भाबै दाबि, डिसकासन, आन्दलन, लबिनि गेजेरजों जिखिनि जों मावनो हाबाय, आद्रा थानाय जिखिनि खामानि दङ, सिमा बारायनांगौ, 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों 60था समस्ति खालामनांगौ, बाखि जिखिनि जोंनि इसु रिलेटेड एजेन्डाफोर दङ, सोलोंथाइनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ, फ्राय 50था जिखिनि इसुसफोर दंमोन, इडुकेसनेल इसुस, बेखौ सुस्रांनानै दिनै 8-10थासिमल' जों लाबोना दोनफैबाय। आरो सेन्ट्रेलनि सिटेटनिफ्राय जागायनानै सेन्ट्रेल माने जोंनि जिखिनि इनस्टिटिउट, केन्द्रीय बिद्यालय, नवोदय बिद्यालय, बे जेंनायाबो दिनै फ्राय जोबफैबाय। टिचार एपइन्टमेन्ट, टेट एपइन्टमेन्ट, बे फ्राय जोङो खालामफैनो हाबाय। स्पेसियेल टेट दिनै पातिनो थांगासिनो दङ। खेबथाम जोंनि समाव स्पेसियेल टेट पातिनो जोङो दाबि होनाय बायदि खालामनो हाबाय। दा बेखायनो आद्रा थानाय जेखौ आफादाव थानानै मावबाय आरो बेखौ सिङाव थांनानै जोङो मावनांगोन। आरो बे सिङाव थांनानै जोंनि एजेन्डाखौ, जोंनि इसुखौ जोङो बेखौ नुनाय, बुजिनाय आरो जायफोरा बे जेंनाजों भुगिनांदों, बेखौ जों गावनो जुदि सुस्राङाबा जों गुबुननि सायाव आसा खालामनायनि सम गैया। आरो हारिनि जेंना सुस्रांनाया जोंनि एजेन्डा। जि जेंनाखौ जों नुदों मोखाङाव, बेखौ बोस्रांनांगौ आरो बेनो दिनैनि गोदान जोलैनि गुबै थांखि। आरो गासैबो यां जेनेरेसनखौ दिनैनि बे समाव आङो धन्यबाद बावदों आरो इयुनाव गेरेमसा बर' माहारि दानायाव बयबो जाहाथे बाहागो लायो, बेखिनिखौनो खावलायनानै आंनो बे बिदायनि समाव गोसो गोरबोजों गोहो, सक्ति, अनसायनाय, हामलायनाय आरो ब्लेसिंखौ हरो। आरो गोदान जि मोनसे जात्रा, जि जात्रायानोखि हारि दानायनि थाखायनो जागोन, हारिनि सार्थनि थाखायनो जागोन, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायनो जागोन, इडुकेसनेल इनस्टिटिउसननि थाखायनो जागोन, जे जात्रायानोखि जाति जातियताबादनि थाखायनो जागोन। যদিও बे जात्रायाव गुबुन गुबुन हारि माहारि गासैखौबो लानानै जों थांनांगौ, नाथाय गुबै एजेन्डाया जाबाय हारि आरो हारिखौ जौगाहोनाय। बे प्रिन्सिपलखौ लानानै आं आवगायलांगोन आरो बै प्लेटफर्मावबो बयखौबो आंनि फारसे अनसायनाय, हामलायनाय आरो जेब्लायबो मददखौ आङो हास्थायबाय। आरो नोंथांमोननि आशिरबादखौ लानानै, नोंथांमोननि ब्लेसिंसखौ लानानै हारि दानायनि थाखाय सामाजिक दिखाव आङो 100% हाबा मावलांगोन। बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनिसिमबो बे मोनाबिलि समाव गोसो गोरबोनि खुलुमनाय, हामलायनाय आरो आंनि फारसेनिफ्राय खरगंलाय बर' हारिनि साफ्रोमनिसिमबो मान आरो सिबिनायखौ आं बावहरबाय। आरो बे समाव आं नोंथांमोनखौ दिनैनि बे बुब्लियाव आंनि जोबथा, गाबोन जि बिदायनि सम, बे बिदायनि समाव बे फेसबुक लाइभनि गेजेरजों जि फंनैसो आंनियाव गोसोआव फैनाय खोथा बाथ्राफोर दंमोन, आं बेखौ फोरमायबाय। माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो। आरो आफादाव थानानै 25 बोसोराव मायबा जुदि बेबायदि थासारियाव सोरबाया दुखु मोनदोंब्ला बेखौबो निमाहा होदो। आरो इयुन लामाखौ आं हान्थिलांनो थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै नोंथां।